दुनियाव मामला लाची संसा अंखेनो बिखरा खेमा तंगमाने गृहिं माने दुनियाव बसि मामलाय लाची संसाको बनि बांने जोंबो तांलायते जोंबो बिखरा तैफानो बिखराखौ नुजागानि लाची माने बांगैनो तमांलाने सु अफ खालायवानि चेंलायतेना कौन मते के खाइते आपेल मोबाइल पर पाई ना लाइसिनाय कौन मते के खायो ड्रेस रो काम रो ना लाइते सिनाय मतलब गनां हाइके नुक जागानि मुसुकते सिनाय बिखा तो तै फानो हानि बाङैनो सामं खायमानि फासे काइसा बिल्डिं बिसिङो के एसिरो साग बिसिङोसि सामं खायनि मुसुक फिसिनाय अमहाय ताबो कन्स्ट्रक्शन जिनि एलाकाराव ताबो रोडनि कन्स्ट्रक्शन चलाय दङ ओ लामाव इ रक माने फिस रक किसा कुद्रि उद्रि खाइलायवानि रक आलकात्रा लायवानि रक बाहेरावनो के सामं खायनि बेलायनि लासि लाइते सिनाय बेलायनि लासि होइनो सामं गरै होनै फासे नावा हायनो बे के फासे बा तंमानाय बा पद्रे परके सफा नुं तंमानाय बा तासफा थंनाय तंमानाय बा पद्रे पर खाइ तंमानाय हायफानो उ सामं no kaya ni bangkana lasi te sinai mam lai o dunia wa tamam lasi mu bikra ke tongani bikra si bonos bikra ke ma tongmani no si lasi wani nangmani bonos mam lai lasi thai samung no ya samung kri ke ma tongmani busuk la sungsa pia samung main phane se samung ba se tewe samung kaya ke tong sinai lasi lai sinai samung no kono lasi wani batak kre samung no kana kaise गर्व से मेहनत से खाइ तंग और पम का हाय samung kre ke हाय tong mani bosi lasi sungsa ko जों सिनि गरै न जों एक्सेप्ट मा खायने सो अफ खाय तां खायने बा गनां हांकेन हायनो सिजागो गरै ngै जेसो सो अफ खाय तंग दे हाय फानो हाय सिजागै थाङो हानि बाङैनो जों सो अफ कल्चर न जों याकावै जों गरै बरावनो एक्सेप्ट खायबो बसकां सालनि बाङै जों कायसा प्लेनिं सुनावै सामung खायबो सिनि लाइफ न जों चेन्ज खायबोनि जोंनि फेमिलिनि जे स्टेटास दमनि बनो चेन्ज खायबोनि सि जों कोशिश मा खायनाय बनो ट्राई मा खायलायनाय सामung न जों लासियावै जों बेकार के मा तंमनि नोंसा सामung गरै के मा तंमनि बेकार के मा तंमनि बनो सि मा लासिनाय बस लासि संसा को और ड्रेस कहाँ बकरै नि बाङै अनि मोबाइल तब आईफोन करै नि बाङै अनि ड्रेस हामिया नि बाङै रहे बनत्र कोन लासि जांनाय करे और कोन लासि थाइ करे बिखा खमा तंमनि सि लासि थाइ इंगो बनसि सेन्स मा खायलायनाय सो हामबाय आं तमा कौसानि मुसु बुजिखाना लाभ यू